So लोगोफोर नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुबाय कि बनसनिफ्राय बड'लेण्ड रादाबनि गाहाय जोंनि सुजुगिरि आरो लोगोसे एडिटर माने मैखोम बसुमतारी ब्रादार आरो दानसोरां बसुमतारी नामा ब्रादार बै सानैखौहाय बनसु क'क्राझार जिल्ला बनसुनिफ्राय निमाहा बिनो खावलायदों मिडियानि गेजेरजों बिथांमोना केस एफआइआर होबाय बै समाव मोनसे भिडिअ बानायनायावहाय बिथांमोना बिएसइउनिफ्राय जानो हागौ जइन जादोंमोन इउपिपिएलआवहाय ओमफ्राय बेखौ माने बनसु होनफ्लांदों आरो बे बनसु होफ्लांनायखाय बनसु क'क्राझार जिल्ला बनसुनिफ्राय गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो गोथौ दुखु मोननानै बिथांमोना नङागारा बनसुखौ बदनाम खालामनाय आरो ब्लेम खालामनायनि थाखाय बिथांमोना दुखु मोनदों आरो गोथौ दुखु मोननानै दिनै बनसुनि क'क्राझार जिल्ला बनसुनिफ्राय बड'लेण्ड रादाबखौ केस होदोंमोन दा बिथांमोना केसबो होबाय केसआ अलरेडि रेजिस्टार जाबाय निस्सय दा बिथांमोना निमाहा बिनो खावलायदों जानो हागौ मिडियानि गेजेरजों निमाहा बियोब्लानो निस्सय केसआ माबा मोनसे सलुसनाव फैनो हागौ बायदि आं मोनदों बिथांमोननि बुंनाय बादिबा दा नोंथांमोननो आङो बिथांमोना मिडियानि गेजेरजों मा बाथ्रा बुङा जे बिथांमोना बड'लेण्ड रादाबखौ मा फोरमायदों मैखोम बसुमतारी ओमफ्राय दानसोरां बसुमतारी नार्जारी मिथिला आङो बिथांमोनखौ माने बुंनो खावलायदों आरोखि बिथांमोना स' फैदो आङो नोंथांमोननि गेजेरावहाय अब्ला आङो भिडिअखौ ससे होनानै होनोसै बिथांमोनहा मा गोरबोनिफ्राय मा खावलायदों आं मिजिंथिदोंखि बिथांमोना निमाहा बिनाय लोगो लोगो जानो हागौ केसआ उइद्र' जागोन एबा जोबनो हागौ खोमा स' जायनि खालाव बिथांमोना बे बाथ्राखौ माने नङाबा मानो मिडियायाव निमाहा बिनो थिननो नङा होमबा माबा मोनसे जागोन स' बे आरोना फैदो अब्ला बिथांमोना मा बुङा आं नोंथांमोननो ससे क्लिपखौ होना होनो थांखिया बेनो जे बिथांमोना बड'लेण्ड रादाब निउस पर्टेला जे जोंनि बनसुनि सायावहाय फेक एलिगेसन लागायनानै जोंखौहाय बदनाम खालायदों दा बेखौहाय बिथांमोना एक्सेप्ट खालायनानैहाय मिडियानि गेजेरावहाय बिथांमोना बेखौहाय जोंनि बनसु आफाद आरो रायजो राजानि सिगाङावहाय निमाहा बिनांगौ आरो जोंना अलरेडि लिगेल प्रसेसा जाखाबाय जे बेनो बिथांमोननाव बे लिगेल नटिसा बिथांमोननिसिम सहैगोन दा बे नटिसा जाहैबाय सानबासिमनि टाइम होनाय जाबाय बे सानबानि गेजेराव बिथांमोना जोंनि बनसु आफादखौहाय आरो रायजो राजानि सिगाङाव मिडियानि गेजेरजों निमाहा बिनांगौ आरो बिथांमोना जुदि निमाहा बियाबा जोंनि बनसु आफादनिफ्राय जोङो डिफेमेसन केसखौहाय जाबसिननानै होनाय जाबाय खुलुमबाय गिबि गिबियावनो जोंनि खौरांगिरि डिजिटेल बड' निउस बिथांमोनखौ साबायखर जासिनाय थाबाय आरो बेजों लोगोसे खौरां नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनिसिमबो दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसु आफादनि आफादगिरि जानानै बड'लेण्ड जांख्रिथायनि गाहाम हामलायथिखौ जासिहरग्रोनाय जाबाय जे जों थांनाय 14 मार्चआव जे बड'लेण्ड रादाब निउस पर्टेला जोंनि बनसु आफादनि सायावहाय फेक एलिगेसन लागायनानैहाय जोंनि रायजो राजा बर'फोरनि गेजेरावहाय जोंनि बनसु आफादखौ गुदा गुदि खालायनानै होनो नाजादोंमोन दा बिथांमोननि सायावहाय जोङो क'क्राझार पुलिस स्टेसनावहाय एफआइआर हैनाय जादोंमोन दा लिगेल प्रसेस हिसाबै जोङो कर्टआव नुजाथिफैनाय जाबाय दा बिथांमोननि सायाव जोङो बिथांमोननि सायावहाय ल'नि गेजेरजों जोङो लिगेल नटिस हरनाय जासिगोन जोंनि मानगोनां एडभकेट बिथाङा बड'लेण्ड रादाब निउस पर्टेल चिफ एडिटर मैखोम बसुमतारी बिथां आरो मेनेजिं डिरेक्टर दानसोरां ब्रह्म बिथांनिसिम लेटार सहैगोन दा जेरै बिथांमोना जोंनि बनसु आफादखौहाय फेक एलिगेसन लागायनानै रायजो राजानि गेजेरावहाय जोंखौहाय बदनाम खालायनो नाजादोंमोन थिग बेबादिनो गावनि भुलखौ बिथांमोना एक्सेप्ट खालायनानै जोंनि बनसु आफादनि सायाव आरो रायजो राजानि सिगाङावहाय मिडियानि गेजेरजोंहाय निमाहा बिनांगौ जोंनि लिगेल नटिसा बेनो आरो बिथांमोननो सानबानि थाखाय जोङो टाइम हरनाय जाबाय सानबानि गेजेराव बिथांमोना जोंनि बनसु आफादनि सायावहाय निमाहा बिनांगौ नोंगौ थारैनो 15 मार्च खालि बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननिफ्राय जाय बिथांमोना माखासे जोंनि सायावहाय स्टेटमेन्ट होदोंमोन जेरै जोंनि बनसु आफादनिफ्राय स्ट्राइकलि एक्सन लानाय जागोन होननाय बिथांमोना मिसकनसेपसन लादों दा बिथांमोना बेखौहाय मिसकनसेपसन लानो नाङा मानो होनोबा जों बुंदों जाय बड' निउस पर्टेल बिथांमोना जोंनि बनसु आफादनि सायावहाय माबाफोर फेक एलिगेसन लागायनानै होयोब्ला जोंनि बनसु आफादनिफ्राय लिगेल एक्सन लानाय जागोन लिगेल एक्सन स्ट्राइकलि एक्सन दा स्ट्राइकलि एक्सन होननायखौ बिथांमोना मिसकनसेपसन लाबाय एक्सन होननाय मानि बे नङाखि बिथांमोनखौ हमनानै बुगोन बा बायदि रोखोमनि जोङो साजा होगोन बेफोरबायदि नङा
जोंनि बुंनायनि मिनिङा जाहैबाय स्ट्राइकलि एक्सननि मिनिङा जाहैबाय जाय बिथांमोना जोंनि बनसु आफादखौहाय जे रोखोमनि फेक एलिगेसन लागायनानै होदों बडलेण्ड रादाब निउस पर्टेला थिग बेबादिनो बे रोखोमनि फेक एलिगेसन लागायनानै होयोब्ला जेनेबा फेक लागायनानै होयोबा बिथांमोननि सायावहाय जोङो एक्सन लानाय जादों एक्सननि मिनिङा जाहैबाय जोंहा कनस्टिटिउसनाव मोनसे ल' दङ जाय बिथांमोना नंखाय खौरां फोसावनानैहाय गुबुन आफादखौ बायदि रोखोमनि बदनाम खालामनो नाजायोबा बिनि थाखाय जोंहा ल' दंखायो दा बे ल'नि गेजेरजोंसो लिगेल एक्सन लानाय जागोन होननानै जोङो जोंनि बनसु आफादनिफ्राय जोङो बेखौ बुंहरनाय जादोंमोन मानो होनोबा जोङो जाय निउस पर्टेल बा जिखुनु जों सासे बेक्तिया माबा मोनसे भुल मावोबा बिसोरनि सायावहाय जोङो एक्सनखौ लानाय जागोन दा जोंहा मोनसे ल' दङ हिसाबैहाय जोङो बेखौ लागोनसो होननानै जोङो जोंनि स्टेटमेन्टनि गेजेरजों फोरमायदोंमोन नाथाय बिथांमोना बेखौहाय जोंनि रायजो राजानि गेजेरावहाय मिडियानि गेजेरजोंहाय मिसकनसेपसन लानानैहाय फोसावहरदों जे एक्सन लानायनि मिनिंखौहाय जे बुलाय बुसि बा माबा मोनसे जेनेबा इलिगेल खामानि मावगोन जों बेबादि इलिगेल खामानि मावगोनखौ होनाखै जोङो होनदों जोङो लिगेल खामानि मावोबा इलिगेल खामानि मावोबा बिथांमोननि सायावहाय जोङो लिगेल एक्सन लानाय जागोनसो होननानै जोङो जोंनि बनसु आफादनिफ्राय जोङो फोरमायहरदों मानो होनोबा जेरै बिथांमोनहा आं